BPFनि थासारिया सिगांनि बादि नंला। दा बहाय बिरोधी हिसाबैथ' बहाय गोख्रोंखौनो जों नुला। जेरै BPFआ आगोलाव दंमोन। BPFनि अबस्थाया आगोलनि बादि नंला। BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा गासैबो साफा गुगानानै सोरबा UPPL आरो सोरबा BJP दोलाव जइन जाजोब्बाय। बेनिखायनो BPF हिसाबै थानायनि जेबो बाथ्रा गैला। दिनै BPFनि साफ्रोमबो नेता कर्मीफ्रा फारि गुगानानै UPPL दोलाव हाबबाय थादों। सोरबा BJP दोलाव थांबाय थादों। दा माने BPF हिसाबै दिनै थानायनि जेबो बाथ्रा गैला। बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव हिरा सरनियानि मोनसे बेरेखा हान्जा दंमोन आरो बे बाराव हिरा सरनियाया राजखान्थि गेलेनो मोनला। बेनिखायनो जों हिरा सरनियानि बाथ्राखौ बुंनांगौ जेबो गैला आरो BTC ओनसोलाव बर' अबर'नि राजखान्थि गैला। बेनि अनगायैबो BTCनि 32 लाख रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय UPPL आरो BJP जथाय लोगो नांनानै खामानि मावगासिनो दं। बेनिखायनो बेबायदि थासारियाव आरो गुबुन मोनसे बेरेखा दोलो थाबावगोन होनना आं सानाखै। बेजों लोगोसेनो दिनै जोंनि सरकारा रायजो राजाफोरनि मोनसे नखर जौगानायनि थाखाय गोबां मावथांखि होनायखौ गासै नखरफ्रानो गोजोननाय दं। बेनिखायनो दिनै गोजोन थासारि फैबाय आरो जौगानाया फैबाय आरो प्रमद बर' दैदेननायाव BTC सरकारा सोलिगासिनो दं। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनानै दं। बेनिखायनो जों गोरायैनो बुंनो हायोदि जोंनि UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोबां मोजां भट लानानै देरहागोन बियो रोखा। नाथाय बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ रायजो सरकारनि MP रोनगोरा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। रायजो सरकारनि MP रोनगोरा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय जोंनि NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारिनि जे साखाफारा बेयो बिराद मोजाङै जागासिनो दङ आरो फ्राय हाबाफारिया जोंना जोब्बायानो। खालि जोङो बिसायख'थिनि दिनखौ जोङो नेदों। रायजो राजाफोरनि जि मुड बेयो खोब मोजां आरो आं मिजिंथिदों आरो जोङो एसे गोरायैनो बुंनो हायो जे जयन्त बसुमतारिया बिराद बुरजा मोनसे भट लानानै जोङो देरहानो हागोन। आं दिनै बे सिजौगुरि प्राइमारिनि सिङाव फैदों। जोंनि दलीय कर्मकर्ताफोरजों जोंनि मावथिफोरजों सावरायनो फैदों जे भटखौ बोरै होनांगौ, जों माबोरै खामानि मावलायनांगौ। जास्ट जोंनि दलीय मोनसे हाबाफारि लानानै फैदों। बेवहाय रायजो राजाफोरनि जि रिपर्ट जे नैबे सिजौगुरि प्राइमारिनि सिङावहाय 3000 भट दङ। बेवहाय जोङो दिनैसिमाव 90% जोंनि UPPL सापर्टार दङ आरो जोंनि गभर्नमेन्टखौ मदद होदों। बेबायदि थासारिया आङो जेरावबो गिदिंनानै नुबाय। खोब मोजां थासारि आरो जों देरहासार जागोन। दा बेवहाय बिरोधी हिसाबैथ' बेवहाय गोख्रोंखौनो जों नुला। जेरै BPFआ आगोलाव दंमोन। BPFनि अबस्थाया आगोलनि बादि नंला। दिनै BPFनि साफ्रोमबो नेता कर्मीफ्रा फारि गुगानानै UPPL दोलाव हाबबाय थादों। सोरबा BJP दोलाव थांबाय थादों। दा माने BPF हिसाबै दिनै थानायनि जेबो बाथ्रा गैला। गतिके बिनि अनगायैबो जोंनि गेजेराव मोनसे अपोजिसन दंमोन जे हिरा सरनिया। दा हिरा सरनिया जे हाइकर्टनि दारै जिबायदि मोनसे भार्डिक्ट ओंखारबाय, बेवहाय बिथाङा जुदि गेलेनो मोनाबा गतिके बिथांनि खोथाखौथ' जों आरो बुंनांगौ जेबो गैला। खिन्थु मोनसे खोथाया जे जोंनि गेजेराव बर' अबर'खौ लानानै जोंनि गेजेराव सन्देह जाबाय थायो। BTC ओनसोलाव बर' अबर' बिदि राजनितिक गैला। हिरा सरनियाखौ 10 बोसोर अनखांबाय, अननायनि गेजेराव नुबाय बेबो मावनो हायाखै। दा अबर' खालामनानैथ' जेबो लाब गैया। दा गतिके बेवहाय BTCनि 35 लाख जोंनि जि जनसाधारन दङ, जोंनि रायजोफोर दङ, बेनि जौगानायनि खामानिखौ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि मावगासिनो दङ। UPPL BJP लोगो नांनानै जों खामानि मावगासिनो दङ। भारत सरकार, आसाम सरकार, BTC सरकार जों जयैनो खामानि मावगासिनो दङ। गतिके बेबायदि थासारियाव आरो गुबुन मोनसे अपोजिसन थाबावगोन होननानै आं सानाखै। दिनै जोंनि आइ आफाफोरनो जिबायदि जन कल्यान मोनसे आसनि होदों, न' होनायनिफ्राय लानानै, रेसन कार्ड होनायनिफ्राय लानानै, आयुष्मान कार्ड होनायनिफ्राय लानानै, अरुनदय होनायनिफ्राय लानानै, उजाला गेस होदों दिनैहाय। आरो बे गासैबो जे मोनसे न'खरा जेरैबायदि जौगानांगौ, बेनि थाखाय मोनसे सापर्टिं सरकारनिफ्राय जेरैबायदि होदों, बेवहाय न'खरफ्रा गोजोननाय दङ। गतिके दिनै गोजोन थासारि फैबाय, जौगानाय लुबैदों आरो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC सरकार सोलिगासिनो दङ। बे गासै बाथ्राफोरखौ जोंनि BTC ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा बुजिनानै दङ। गतिके UPPLनि बिजाथि जोंनि जयन्त बसुमतारिया बिराद आरामै जों देरहालांगोन। 12 थारिखआव जिथु नटिफिकेसन जागोन, एप्रिलनि 12 थारिखआव नटिफिकेसन जागोन आरो जोङो हयथ' बैसागुनि सानसे साननै उनावनो जोङो होगोन। बे जों बेखौ सानलायनानै दङ, खिन्थु डेटखौ जों लाथ'वाखै।
गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।